खुलुमबाय बे समावहाय गवालपारा जिल्लानि दिघुली गोथार बाथौ थानसालियाव ओंखाम गोदान जानाय फोरबोआव जों बाथौ बिबुंसार जानाय नुजाफैनो हादों आरो बे दिघुली गोथार बाथौ थानसालियावनो बे दिघुली गामिनि गासैबो समाज बेबस्थानि गेजेरजों दिनै बे ओंखाम गोदान जानाय जि फोरबो बे फोरबोनि माखासे हाबाफारिनि गासै नुथायफोरखौ दिन्थिफुंनो थाखाय केमेरा पार्सन दिनेश बसुमतारीखौ खावलायबाय आरो जोंनि बे गामिनिनो दैदेनगिरि बिथांमोना जोंजों दङ गासैबो नुथायफोरखौ दिन्थिफुंनो केमेरा पार्सन दिनेशखौ खावलायदों लोगोसे बिथांमोनखौ मोननैसो बाथ्रा मिन्थिनो लुबैगोन बिथाङानो जाबाय थानसालि गामि आफादनि गाहाय नेहाथारि बिथाङा जोंजों दङ खुलुमबाय आरो नोंथांखौ आफादगिरि बिथां गिबियावनो बाथौ बिबुंसार जेबो निउस पर्टेल बिथांमोननिसिम गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिनाय थाबाय आंनि मुङा दिनेश बर' गामिया जोंनि बे दिघुली गामियानो जोंनि बे दिघुली गामियावनो दिनै जोंनि बाथौ महासभाजों बा बाथौ गौथुमजों लोब्बा थाफानाय गामिया दिनै जे बाथौ फोरबो हिसाबै बे ब्रैथि फोरबो ओंखाम गोरलै जानाय बे ओंखाम गोरलै जानाय फोरबोखौ जों गासै जोंनि समाजखौ लानानै आरो खाथि खालानि आलासिफोरखौ माखासेफोर लिंहरनानै दिनै जोंनि बे ओंखाम गोरलै जानाय फोरबोखौ जाफुंसार होनो थाखाय जों नाजादों बे ओंखाम गोरलै जानाय फोरबोआव जों गोदोनिफ्राय बिदि फालिदोंबाबो बिदि थानसालिखौ लानानै बा आर'ज खालामनानै गोदोआव फालिबोनाय जायाखैमोन न'खरसो बिदि एफा एनै न'खरफा न'खरनै बिदिफोरा ओंखाम गोरलै जानाय फोरबोखौ खालामदोंमोन बा दा जों थाङै थाङै बै ओंखाम गोरलै जानाय फोरबोखौ जयैनो खुंनो मोनसे लाहार फाहार खालामदों बेनि जाहोनानो जाहैबाय जोंहा बर' माहारियारि समाज हिसाबै बर' हारियारि समाज हिसाबै बयहाबो रांखान्थि हालोदाबो साबसिन नंजोबा बेवहाय एसे हानाय हायै धोनि गोरिब बेफोरबायदि जाहैयो सोरहाबा ओंखाम गोरलै जानायाव हयथ' माइ आबादखौनो मावा बोरैथो ओंखाम गोरलै जानो बेखायनो जोङो गोसोजों सानै हयै बे ओंखाम गोरलै जानाय फोरबोखौ समाजखौ लानानैनो जयै खुंफुंनो थाखाय थियारि खालामदों आरो बे ओंखाम गोरलै जानाय फोरबोआव दिनै जयैनो जों जाफुंसार होगोन होननानै आसा लाखिदों बेनिफ्राय बुंनो बा बे हाबाफारिनि गेजेरजों आं खावलायनो सानो जे जोंनि बाथौआरि बर'नि बाथौ धोरोमनि जे बे गुदि धोरोम बाथौ बेफोराव गोदोनिफ्रायनो बिदि ओंखाम गोरलै जानायफोरा फोरबोफोरा दंखायोमोन दा नाथाय समनि फाखनाव एसे जायगा लायै जायगा गोमालांनो हमफैदोंमोन बेफोराबो जाहाथे एसे जोंनि जे बे गुदि बाथौ धोरोम बे बाथौ धोरोमनि खान्थिफोराव जेन एसे ओंखाम गोरलै जानायफोरखौ बाहागो लायो बेफोरखौबो आं बिथांमोननिसिमबो एसे खावलायनाय थाहैबाय साबायखर थाबाय दिनैनि बे दिघुली गामिनि जा बाथौ महासभाजों लोब्बा थानाय फिसा मोनसे गामि दिघुली हाजुपारा से नं ख दिनै जोंनि बाथौआरि
फोरबोनि फोरबोनि मादाव बे ओंखाम गोरलै जानाय फोरबोआबो मोनसे बे फोरबोजोंनो सोमोन्दो लाखिनानै जोंनि दिनै बै गोथार बाथौ थानसालियाव बे ओंखाम गोरलै जानाय फोरबोनि सुबुंफोरखौ जयै लाफानानै जोंनि जे हाबाफारिखौ गाहामैनो खुंफुंनो आसा लानानै आफा इसोर बोराइ बाथौनि सेराव आरज गाबख'नानै दिनै बे फिरफिला बिरहोनाय सोमोन्दै सुंद'यै बिबुंथि लाखिनायखौ आंनि एसेयावनो फोजोबथिबाय। गोजोन्थों। गौतमनि नेहाथारि आफादगिरि लोगोसे अदालगुरिनिफ्राय फैनाय बिथां आफादनि बिबानगिरि दौरि आरो थुलुंगागिरि आवगायलांनो हागोन आरो जुदि मानसि होनो हागौ बा बेयावहाय माब्लाबा ओरैबायदि थासारि सोमजिनो हागौ जाय थासारियावहाय जेनेबा रावजोंबो गनायबो जायाबो जानो हागौ आरो बांसिनानो बेबायदिहाय सोलिबोगासिनो जे खायफा जोङो मानसिफोरखौ सुबुंफोरखौ नुनो मोनो जाय सुबुङा गावनि हारिमुखौ जेनेबा लाखिया बा जाय हारिमुखौ जेनेबा रावफोरखौ बुङा धोरोमखौ लाखिया बैबायदि सुबुङा हे ईश्वर आफा बोराइ बाथौ जाहाथे बे गायनायाव फुनायाव जेबो जाहाथे एम्फौ एनला रग बियाद दै सान्दुं अखानिफ्राय जेबो जाहाथे आंनि आबादा खहा दाजाथों मोजां गायफिनदो जोंनि बे ओंखारजेननाय माइआ बार सारन्थाइ एम्फौ एनला रग बियादनिफ्राय जाहाथे रैखा मोनथों दे ईश्वर आफा बोराइ बाथौ कार्तिक दाननि 1 अक्ट'खालि आरो जों थानसालियाव आरज गाबबाय कार्तिक दाननि 1 अक्ट'खालि आरज गाबनाय बे उसिलायै बे लेखायै थारैनो जेबो जायासै जोंनि माइ दैफ्रा एम्फौ एनलायाबो जाजोबनो हायासै रग बियादाबो जायासै मोजां जों हाबाय नङाना हाबाय हानायनि उनाव जों मा खालामबाय नै जाग्रोनाय सिगां आघन दाननि 9 अक्ट'खालि बोराइ बाथौनि मुङाव जों आरोबाव दिनै आरज खालामबाय हे ईश्वर आफा बोराइ बाथौ जेरै फारि फारि आरज गाबबोनाय बायदिनो माइ दैखौ आं मोनबाय एसेब्लाबो आं लाबोनो हाबाय न'आव हाजोबनो हायाखै माखासे दुब्लि दङ नङाना जाहाथे बेखौ जाग्रोनाय सिगां नों आफा इसोर बोराइ बाथौनि नामावबो आं प्रसाद महरै बावबाय दे आफा इसोर बोराइ बाथौ दा मोनानिफ्राय जोंबो न'खराव जासिगोन नङाना दा मोनानिफ्राय जोंबो न'खराव जासिगोन ओंखाम गोरलैखौ जानानै जाहाथे जोङो जेबो खहा जायाबासो देहा सोलेर
Sebenarnya kayak ada. sungai itu